अलरेडि जुदि प्रमद बर' सार गबिन्द चन्द्रमोन बिथांमोना जुदि एकर्डनि सिगांनि मिथिखायोमोनब्ला मिथिखानायनो बेसेबांखिनिखौ खालामबाय रायजोफोर बेसेबां गिदिर थगायनाय नङा होमबा रायजोफोर रायजो राजाफोरखौहाय बेसेबां गिदिर स्केम होनना बुङो। आच्चा रायजोफोर दिनै मर्निंआव नोंथांमोननि लागै मोनसे ओरैबायदि इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जाबाय रायजोफोर। नोंथांमोना स्किप खालामालासिनो उइदाउट स्किप फुल नायजोब रायजोफोर होनबासो मिथिगोन आरो ससेल' नायनानै जेन आधा बुजिनानै कमेन्टखौ दाखालाम रायजोफोर मिथिबायना नोंथांमोना फुल स्किप उइदाउट स्किप फुल नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालाम अके रायजोफोर होनबा भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै रायजोफोर थुदो। आच्चा रायजोफोर बोरै दङ प्लिज कमेन्ट गुड मर्निं टु एभ्रिवान मोजां जाखागोन नङा होमबा रायजोफोर सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय मानो होनना बुङोब्ला गासै 41टा गामिफोराहाय बिटिआरआव सोसनजाबाय गभर्नरजों एप्रुभ जाबाय नङा होमबा मैयानिफ्रायनो निउसाव गोमखावलागासिनोसै बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि गोमखावलागासिनोसै निउसाव नङा होमबा रायजोफोर कमेन्ट खालाम रायजोफोर सोर सोरनि गामिया हाबखो सोर सोरनि गामिया हाबाखै सोर मा सानदों गोसोआव कमेन्ट खालाम। आङो मैयानि माखासे कमेन्टफोरखौ दै फुङावबो नायदों माखासे कमेन्टफोर रायजो राजाफोरनि साननाय हनाय आं मोननो हादों आंनि कमेन्टनि गेजेरजों एनिवे गोजोनथाव रादाब हाबनांगोन आरो बेसेबां गामि होन्दोंमोनलाय 19टाल'थ' गामि गैबावा सनितपुर आरो बिश्वनाथआव गासै 61टाल'थ' गामि गैया सनितपुर आरो बिश्वनाथआव ओरैनो दाबिया बेसेबांमोन 1300निबो बारामोन नामा रायजोफोर कमेन्ट खालामब्ला आं एसे बावबाय ओरैनोथ' 1300निबो बारामोन माबायाव बिटिआरआव हाबनो गोनां दाबिया 1300नि गेजेर 1300खौनो हमबा 1300नि गेजेराव 41टा गामि 3 बोसोरावहाय बियो साक्सेस जाबाय बेनिफ्राय बाखि बेसेबां थाबावगोन 1259टा गामिया हाबजोबनांगौब्ला बेसेबां बोसोर नांबावगोन रायजोफोर आं बेखौ केलकुलेसन खालामबाय थादों रायजोफोर मिथिबायना जोंनियावथ' 61टाल' गामि गैया रायजोफोर सनितपुर आरो बिश्वनाथआव 61टाल' गामि जोंनियाव गैया मैयाहाय सासे ब्रादाराहाय मोनसे मोजां कमेन्ट खालामदों 41टा गामिया मोनसे भिसिडिसिनि आन्दाराव थायो खिन्थु बेयाव MCLA कनस्टिटुयेन्सिनि माबायानो जाया 41टा गामिया होमबा बेखौहाय बियो बोरैहाय जागोन बेबायदि मोनसे कमेन्ट खालामनायमोन दा जों खोनानो मोन्दों बे 41टा गामियाथ' मोनसे MCLAनि माबा दानायथ' बेखौ खालामनो हाखाया नङा होमबा रायजोफोर बे मोनसे भिसिडिसिनि सिङावनो जुदि 41टा जुदि गामि थायोबा दा उदालगुरि डिस्ट्रिक्टजों सरजाबफाबाय होननानै बुंदों बयबो माने बिटिआरजों सोसनजानायखौ नेनानै दोंबाय थायो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरा मानो होनना बुङोब्ला गोबां बोसोर नेबोबाय गोबां बोसोर आन्दलनानो जा गोबां बोसोर सैनांबोबाय बर' बिटिआरजों बड'लेण्डजों बर' रायजो राजाजों एस्राहै थख'है रायजो जानो लुबैबाय नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय रंजादों सनितपुर आरो बिश्वनाथ बांसिनखे सनितपुरावथ' जोंनि नैबे राङापारायावथ' गैयानोसिन राङापारायाव हाबाखै बिथिं सारिदुवाराव मोननैल' गामि हाबदों बे जाबाय सताय ओइ हाजो बारनानै आं जे दाखालि मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना रायजोफोर ओरै जोंनि हाजो बारनानै जोंनि बर'फोर गोबां दं होननानै बै जायगाथिं हाजो बारनानै सताय गार'फोरनि जायगा बेनिफ्राय नैबे जोंनि सारिदुवार नैबे सिंलि मार्केट एरायलागा होननाय मोनसे बे मोननैल' गामि हाबदों बेनिफ्राय बिथिं ओरै राङापारा साइडथिं मोनसेबो गामि हाबाखै बेनिफ्राय ओरै दिकियाजुलिनिफ्राय डाइरेक्ट सारिदुवार गोबां कमेन्ट खालामदों माबा बेसर बेगर फोनाय थां माथां मबेयावबा गोग्लैबाय मबेयावबा गोग्लैयाखै गोबां कमेन्टफोराथ' फैखादों रायजोफोर जानो हागौ बेफोर दैदेनगिरिफोराबा मालाबा मा
माबाजों मा अंखजोंहाय बिदि खालामदों नङा होमबा रायजोफोर जोंथ' आरो मा मिथिनो जोंथ' जेबो मिथिया जोंहाथ' नलेजबो गैया दैदेनगिरिफोरा जानो हागौ मोजांनि थाखायनो खालामदोंदां होननानै आं सानो बेनिखायसो बेसर बेगर फोनाय बायदि बेयाव एसे गोलैबाय बैयाव एसे गोलैबाय बिब्दि जादोंदां प्लानिं थागोन जेनेबा हिसाब थागोन बिस्राबो बिब्दि जानायनि बिसोरसो मिथिसिगौ आरो नङा होमबा रायजोफोर सम आरो बोथोरा जोंनो खोन्थालांसिगोन माबायदि जाहैयो मात्र आंनिया साननाया नैबेल' 1300टा गामिनि गेजेराव 61टाल' गामि गैया सनितपुर आरो बिश्वनाथआव जोंनि आसाम गभर्नमेन्टनि खामानि मावनायखौ जेब्ला जों सिन्था खालामो आमाय सिं सिं खर' गरम सुबावबाव मोनो रायजोफोर मिथिबायना बे 41टा गामिखौ सोनायाव खै बोसोर नांखो एकर्डनि उनाव 3 बोसोरनि बारबाय नामा रायजोफोर जेब्ला जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जिहेतु खामानि मावनाय बेफोरखौ जोङो सिन्था खालामोब्ला ओरैबायदि खर' गरम जायो जोंफोर मिथिबायना रायजोफोर अके रायजोफोर बे मोनसे गुड निउस थांबाय बेनिफ्राय दाना फैदो बेड निउस जेसेबां सनितपुर आरो बिश्वनाथआव गामिफोरा हाबबाय बिथांमोन रंजानायाव आंहाबो खुसि जायफोरनि गामिफोरा हाबबाय दिनै जायफोरनि गामिफोरा दिनै इनक्लुड जाबाय जुदिअ डिस्ट्रिक्ट इनक्लुड जानांगौमोन किन्तु डिस्ट्रिक्ट इनक्लुड जायाखै किन्तु भिलेज इनक्लुड जाबाय डिस्ट्रिक्ट बारायनांगौमोन किन्तु डिस्ट्रिक्ट बारायनो हायाखै बे मोननै मोनथामसो गामि हाबबाय 41टा गामि हाबबाय बे बिथांमोननि रायजो राजाफोरा जेसेबां खुसि बम गावदों रंजादों ना बेदर जादों पार्टि खालामदों आंहाबो खुसि भाइफोर अके आंबो खुसि नोंथांमोननि खुसियावनो आंबो खुसि दानियाबा बेड निउस जोंनि हारिनि गेजेराव ओइ जोंहा देंखोगिरिफोर खन्थाइगिरिफोर मेथाइ रोजाबगिरिफोरा ओरैबायदि ओंथि गोनां मेथाइफोर रोजाबना गालांदों नङा होमबा रायजोफोर बर'नि अखोराङा दाबोनो बुस्राङाखै जिहेतु एक्स इनडिबिफोरनि समस्या नैबे स्क्रिनाव होनाय जिहेतु भिडिअ क्लिप नोंथांमोना बयबो नुबाय बिथिं जोंहा अफ्रि ब्रादारनियाव एनिथिं एमजेनियाव गोबां इउटुबारफोरनि चेनेलावहाय नोंथांमोना नुबाय जायफोरनि फिसाया जायफोरनि हौवाया दिनै एनआइए केस नांनानै उदां जानो हायाखै दिनै बेफोर केसफोरनि सोमोन्दै जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा ओरैबायदि गोरा ओरैबायदि इनार्जि लानानै बाथ्रा बुंनायमोन रायजोफोर मिथिबायना ओरैबायदि स्ट्रं इनार्जि लानानै बाथ्रा बुंनायमोन स्पिच होनायमोन बिथांमोननि केसनि सोमोन्दै जेब्ला बिटिआर एकर्ड जादों बर' रायजो राजाफोरजों बै जायफोर एक्स इनडिबिफोरा एनआइए केस नांनाय जेलाव दङ बिसोरनि न'खरफोराबो गोबां खुसिमोन रायजोफोर मिथिबायना रंजाफादोंमोन मोसाफादोंमोन जायफोर एक्स इनडिबिफोरनि हिनजाव बिमा बिफाफोर बिथांमोनाबो गोबां खुसियाव दंमोन मानो होनना बुङोबा प्रमद बर' सारनि बुंनाय रावाव मा बुंनायमोन प्रमद बर' सारा आं क्लिप टिप होबाय थाया बायो आं बारा क्लिप टिप होदेरबाय थानो मिथिबायना रायजोफोर गोबाङानो मिथियानो सोरहा मा केस दङ दा बिसोरनि केसखौ उइथड्र खालामनो बिसोरखौ उदांख्राव लाबोनो जों फैबाय होननानै ओरैबायदि एनार्जिजों बुंनायमोन ओरैबायदि एसुरेन्स होनायमोन मिथिबायना किन्तु दिनै बे मोनसे खामानिया जाफुंग्रोनो नांगौ नङा होमबा रायजोफोर दिनै बिथांमोननि मेगनाव मोदै आंथ' भिडिअखौनो नायनो हायासै आं भिडिअखौनो मिथिबायना रायजोफोर ओरैबायदि मा बुंनो आरो बिथांमोना फेरेंगानियाव थांदों होनना बुंदों भिडिअआव जों खोनादों फेरेंगा सारनायाव थांदोंमोननो किन्तु फेरेंगा सारा न' सिंनिफ्रायनो ओंखारासिनो ओरैबायदि लेभेल जाबायना फेरेंगायाबो ओरैनो बुंजायाखै मिथिबायना फेरेंगा साराबो साला गुमा साबबायना जाग्रा मासे दाउआनो बिराद दुगा होननानै ओरैनो बुंजायाखैलै फेरेंगा साराबो मिथिबायना ओरैबायदि लेभेल जाबायना आसा रायजोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' पलिटिसियानफोरा बर' दैदेनगिरिफोरा मानो इसेबां लेभेल जायोथाय सोरबा गोरिब गुन्द्रानि मानसिफोरा सोरबा गैजारोङि मानसिफोरा जुदि माबा मोनसे हहाय मोननो थाखाय थाङोब्ला रेसपेक्टखौनो थांनाय बायदि मोनो खोमा न' गासै मान हनमानखौनो थांनाय बायदि मोनो खोमादां इसेबां गाहाय थाखोनि मानसिया जों बायदि इसेबां गोजौ थाखोनि मानसियाव बोरैहाय हायनो मोनखो
एसे बोरैबासो मोनो खोमादांलै रायजोफोर मिथिबायना बेनिफ्राय दे इसिबां इन्दि गावबोथ' सासे इन्दि बेमोन फेरेंगायाबोथ' नङा होमबा रायजोफोर दा गावसोरनि केदारफोरानो बेबायदि हमायसा जानानै दङ बेथ' एसे साजेसन होना हरजायो एसे हुन्थुस्थ'थ' होना हरजायो नङा होमबा रायजोफोर जिहेतु माबा मोनसे कारनाव रायज्लायनो होनना थांदोंमोननो फेरेंगानियाव बिनिफ्राय न'निफ्रायनो ओंखारासो जाहैदों दा फेरेंगाया मा सरित रायजोफोर नङा होमबा सिन्था खालामोब्ला खमसे खम बिसोरखौथ' एसे हुन्थुस्थ'थ' खालामना दोनजायो नङा होमबा रायजोफोर दा नै कर्टआव थांनो हा फैसायानो गैयानो नायहैनो गोसो नायहैनो इच्छा जाब्लाबो नायहैनो हायानो थाखा फैसा गैया मान्थलि फैसा हरबाय थानांगौ हा दा बेफोरखौ बिटिआर सरकारा एक्चुअलि आंनि मथेब्ला अनसुंथाइ होनांगौ नायनांगौ ना बैसोर जायफोरा थांदोंमोन जायफोरा एनआइ केस नांनानै जेराव थानानै बिसोरो बै एनडिबि मोन माबा फेरेंगा आरो गबिन्द सारमोननि एगेन्स्ट पार्टिमोन नामा बिसोरो एनडिबिआव थानाय समाव सैलायामोन नामा एगेन्स्टमोन नामा आंथ' बिदि सानलायलाङो बिनिखायसो नायफिना बिसोरखो नङा होमबा रायजोफोर बै एनआइ केस नांना थानाय एनडिबिफोरा बैसोरनि एगेन्स्टमोन खोमालै रायजोफोर मिथिबायना एनडिबिआव थानाय समाव आफादाव थानाय समाव सुथ्रुमोन खोमादां बिनिखायसो जेबो नायफिना बिसोरखो देग देग नुखाथारदों देग देग खोनाखाथारदों जायफ्रा दिनै केसनि थाखाय गावनि न'खर न' बां धंस' जालांजोब्बाय गरसे थाखा गैला आखायाव दाहार रुपारजों बुंफबजोब्बाय बिसोरनि न'खरफोरखौथ' बिटिआर सरकारा नायनांगौना बिटिआर सरकाराथ' हेल्प होनांगौना बिसोरनि न'खरफोरखौ जिहेतु हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोननि न'खरा बिदि जालांबाय ओरैनो ओइ माबा 2 लाख माबा लुनो मन्दिर लुनो गिर्जा लुनो 2 लाख रानना होदों होननानै बिराद प्राउड फिल खालामबाय थाबा जागोन नामा माहाबा लामा सामा बानायना होदों होननानै बिराद प्राउड फिल खालामबाय थाबा जागोन नामा आसलते रायजोफोर जिसो नुगासिनो जोङो दायो इउपिपिएल सरकाराहाय माखासे एनडिबि लिडारफोर जेरै फेरेंगा गबिन्द सार बिथांमोननि थाखायनो माइनास पइन्ट जालांगासिनो दं रायजोफोर मिथिबायना बिथांमोन सानैसो लिडारफोरनि थाखायनो माइनास पइन्ट जालांगासिनो दङ इउपिपिएलआहाय जेसेबां मेगन मोदै हुगारब्लाबो जेसेबां रुखु रुखु गाबनानै बिखा खामनानै गाबबाबो दिनै गबिन्द सार प्रमद बर' सारा बैसोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हाया मिथिबायना रायजोफोर मानो होनना बुङोब्ला जिहेतु बै जोंनि बिटिआर एकर्डआवनो बिग मिस्टेकआ जानानै फैदों रायजोफोर मिथिबायना जोङो दा रायजो राजाफोरा गासिबो लासै लासै मिथिलांखाजोब्बाय बै एग्रिमेन्टआवनो बै एकर्डआवनो मोनसे बिग मिस्टेकआ जानानै फैदों जायनि जाउनाव दिनै प्रमद बर' सार गबिन्द चन्द्र बसुमतारी सार फेरेंगा सार बिथांमोना बिसोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हाया दायो बिसोरो जुदि बे एकर्डखौ मिस्टेक गाज्रि गोरोन्थि होनना बुंबा दाय जायो नङा होमबा दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा मानो बुंनो गोनां जादों एकर्डनि सिगांनो रन्जन दैमारि सारनि केसा कनभिक्टेड जाखानायमोन बेखौ सरकारा हाया होननानै होमबालाय मा घन्टानोथो खुगा दामलाबायनांगौ मा घन्टानोथो होमबालाय बै एकर्डखौलाय खालामनांगौ आंनि बायदिबा बिदिसो अलरेडि जुदि प्रमद बर' सार गबिन्द चन्द्रमोन बिथांमोना जुदि एकर्डनि सिगां मिथिखायोमोनब्ला मिथिखानायनो बेसेबांखिनिखौ खालामबाय रायजोफोर बेसेबां गिदिर थगायनाय नङा होमबा रायजोफोर रायजो राजाफोरखौहाय बेसेबां गिदिर स्केम होनना बुंनांगौ नङा होमबा रायजोफोर गबिन्द चन्द्र सारमोना जुदि बै एक्स एनडिबिफोरनि जे एनआइए केस नांनाय बियो कनभिक्टेड जाखाबाय बेखौ जोङो बोखानो हाया होनना अलरेडि मिथिखानानैनो बेसेबांखिनिखौ खालामबाय जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बिसोरनि एनआइए केसखौ दिनैसिम बोखारनो हाया हाइनास नन हाइनास होननाय बाथ्राया नैबेयावनो हायबाय रायजोफोर मिथिबायना